बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि सिङाव थानाय मण्डलिफोरा थारमाने मोनसे नियम लायो हार्भेस्ट फेस्टिभेल जायखौ होनना बुङो थेंक्सगिभिं बावनाय नैबे हाबाफारिया जा गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट मण्डलियाव जादों आं बिनिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर नायलांबाय थादों आरोना लोगोफोर फैदों आंदों बिदिब्ला लोगोसे दायो आंबो सिङाव हाबलांनोसै जोंहा नै बिथिं नै सार्चआव फैदों बेनिफ्राय बिथांमोनजों लोगोसे आंबो सिङाव हाबलांफानोसै आरो दिन्थिलांनोसै जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जागोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोफोर हार्भेस्ट फेस्टिभेल जायखौ होनना बुङो आबाद बुथुमनायनि हाबाफारि आरो लोगोसे थेंक्सगिभिं हाबाफारि आरो बेयावनो दिनै आबादारिफोरा रंजानायजों नैबेयाव मोनसे दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय लोगोफोर नै बिथांमोनानो जाहैबाय गेलागाव बगरिबारिनि आबादारिफोर माने बिथांमोना इसोरखौ धन्यबाद होदों मेथाइ खननानै रंजानायजों मानो होनना बुङोबा बे बोसोरसे समाव जेबो समस्या जेंना गैयाजासे बिथांमोना इसोरनि अननायजों आबादफोरखौ मोजाङै बुथुमनो हानायनि थाखाय रंजानायजों इसोरखौ गौरब खालामो नायलांदो आरो खोनासंलांदो लोगोफोर
साना जाबाय हार्वेस्ट फेस्टिवल हार्वेस्ट फेस्टिवल आबाद बुथुमनो हानायनि थाखाय इसोरा जोंनो मोजां आबाद होनायनि थाखाय जोङो मा इसोरखौ धन्यबाद होनो थाखाय बे सानफोरखौ जोङो लादों नोंथांमोना लादों आरो बे मोनसे स्पेशल थेंक्स मोनसे थांखि लानानै बे थांखि मोनसेनि थाखाय इसोरखौ हामबाय होनायनि मोनसे दिन आरो बेनो आसुगुरनिबो नङा खानायनिबो नङा मेगननिबो नङा खिन्थु जिथु आबाद मावनाय हार्वेस्ट फेस्टिवल मोनसे थेंक्सगिभिं दा थेंक्सगिभिंखौ जों आबादनि जिथु थेंक्सगिभिंखौ इसोर जेब्ला होयो बेयाव लिरनाय दङ जोङो फरायनो गिटफोर 65:10 आव नोंथांमोना नायब्ला नुगोन नोंथांमोना फरायबाय थानो नांला दङबा नट खालामनांदों आं नामा फोजोबगोन आं बारा गोलाव बुंखाया आं नोंथांमोना खोनासंबानो जाबाय Psalm 65:10 गिटफोर 65:10 आव बुंदों नोङो हाजोनि सियरखौ गिसि खालामनानै सावरायनानै फोमोनो होनना बुंदों नोङो हाखौ अखा हाहोनानै फोरायो नोङो हानि रज'नायफोरखौ बोर होयो होनना बुंदों आरो बेयाव मानो थाखाय जों इसोरखौ हामबाय होनांगौ जानो इसोरनिबो जोंखौ बुंदों मा जोंखौ बुंदों हाखौ अखा हाहोनानै फोरायनो गुरै खालामो बेनि उनाव जि बेगरखौ जोङो दुब्लियाव गायबाय जि माइखौ जोङो दुब्लियाव खोथियानि थाखाय फोबाय नैबे बेगरनि सायाव इसोरा आशीर्बाद खालामनानै बे बेगरखौ रज' होयो सोर इसोरासो ओमफ्राय आरोबाव बुंदों रज' होयो होनना बुङो ओमफ्राय हाखौ गुरै खालामो इसोरासो आरो इसोरानो मा गासै खामानिफोरखौ मावो होनना बुंदों बिनिखायनो जोङो दिनै इसोरखौ हामबाय होनांगौ इसोरखौ हामबाय होनांगौ दा नोंथांमोना जिथु थेम आंनो हरदोंमोन 1 थिस्सलनिके 5:16 नैबे बुंदों अरायबो रंजा बाजा था आरो आरज खालामथा अरायबो रंजा बाजा था मानि थाखाय जों दा रंजानांगौ मानि थाखाय जों दा दिनै हामबाय होनांगौ मा इसोरा जों गायनाय फिथाइनि बेगरनिफ्राय लानानै हा गुरै खालामनायालागै इसोरनि आखाया जोंनि सायाव जोंनि आबादारिफोरनि सायाव थाबाय नंगौना नङा दाखालि आं खोनादोंमोन गोबां आबादारिफ्रा गाबदोंनो माहाबा हरसेनि एम्फौ फैनानै हास'जोबदोंनो सेस हास'ना गालांजोबदोंनो आं आसा खालामदों नोंथांमोननि मन्दिराव बिदि जायाखैदां न' नाजादोंमोन जायाखै न' जायाखै मानो होनब्ला इसोरा नोंथांमोननि जिथु आबादखौ इसोरा रैखा खालामनानै लाबाय इसोरा आबादखौ रैखा खालामना लाबाय आं मोनसे उदाहरन होनि नोंथांमोना बरिं मोननाङा आं मोनसे उदाहरन होनि जोंनि आर'जआ ओरैबायदि बोलोग्रा जायो जों जेब्ला आर'ज खालामो खालामनायजों खालामैजों एसेबो मिलाया बेखौ साउथ आफ्रिकायाव सासे आमेरिकानि सासे मानसिखौ एभान्जेलिस्ट प्रसारक खालामनानै साउथ आफ्रिकायाव हरदोंमोन आमेरिका बाप्टिस्ट बोथोरखौ नायनानै थामथिम जाखादों
बेखौ गावखौनो जों